नोंखौनो नागिरो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जासिहरबाय लोगोफोर जों दा दिफाव थाव सोना लाग्रोसै बेनि उनाव जों थांदिनि नायलांदो लोगोफोर लोगोफोर जों दायो बाजार गेजेराव फैबाय नै बिनिफ्राय जों ओरै नेशनेल हाइवे जों गाखोनोसै बिनिफ्राय जों थांसै दायो आंजों लोगोआव दं उलंबार लोगोफोर जों दायो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ अननानै स्किप दाखालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोब जों दायो थांगासिनो नायलांदो लोगोफोर भिउखौ बे जाहैबाय सैनारि लङा पार्क बेयाव मानसिफ्रा गोबां बेरायनो फैयो पिकनिक जानो फैयो लोगोफोर नोंथांमोना सोरबा नुवाखैब्ला नायदो बे पार्कनि मुङानो जाबाय सैनारि लङा पार्क सेंग्रा सिख्ला बेयाव बिराद जरा जरा फैयो आरो फेमिलिफ्राबो बेरायनो फैयो सुइस गेट जायगाया बिराद मोजां निउ इयारावबो मानसिफ्रा पिकनिक जाफैदों नोंथांमोना नायनो हागोन नै भिउखौ जों दायो सेरफांगुरि फ्लाइअभार सिंजों हाबबाय लोगोफोर ओरैजाय जों लेफ्ट साइडजों थांदिनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जों दायो राइट साइडजों हाबसिगोन लोगोफोर सोरबाफोर फैखांबायबा नोंथांमोना नायनो हागोन नै बे जाहैबाय अट' स्टेन्ड जों दायो बे लामाजों हाबबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जों बे लामाजों थांबाय थानायावनो पुलिसफोर लोगो मोनदों बे पुलिसा जोंखौ लाखिदों जोंनाथ' गासिबो लेखा थेखा हेलमेट दंखाजोबो ओमफ्राय बेनिफ्राय जोंखौ हगार हरबाय फाइनालि गाइस जों दा फैनाय लकेसनाव मोनफैबाय नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन निउ इयाराव बेयाव बिराद मानसिफोर पिकनिक जाफैयो दाबो जाफैयो आरो फेमिलि जाफैयो बिदिनो ग्रुप वाइज जानानै जाफैयो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन
ओरैहाय ब्रिज दङ जों दा बिजों थांबाय थागोन लोगोफोर बे ब्रिजनि नामानो जाहैबाय हेल ब्रिज फाइनालि लोगोफोर जों बे जायगायाव मोनफैबाय नै नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला नायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बयखौबो बाय बाय